गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आं दा बिटिआरनि बाजेटनि सावरायमेल आरो बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय बाजेटआ मा दं बेनि आं फंनैसो बुंनो नागिरदों। बे आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आं निमाहा बियो। दा आं गिबियावनो बुंनो सानदों बिटिआरनि एमसिएलए बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि बिटिआरनि बर'फोरनि थाखाय बे बाजेटखौ लानाय जादों आरो बे बिटिआरनि बाजेट बिटिआराव थानाय बर'फोरनि थाखाय मोजां बाजेटखौ लानांगौ आरो जेरैबायदि बिटिआराव थानाय रायजो जानाय गुबुन गुबुन सुबुंफोरनि थाखायबो आरो गावनि बर' हारिनि थाखाय जौगानाय बाजेटखौ सावरायमेलाव बे मोजां जादों आरो बे सावरायमेला मोजाङैनो जाफुंनांगौ। नाथाय आं बेजोंनो लोगोसे बुंनो सानदों बिटिआरनि बाहेरायाव बा बिटिआरनि बर'फोरनि रायजो जानाय खना खनला कसारि अट'नमास काउन्सिलाव जायफ्रा गोलैयाखै, दा गिबियैनो जुदि नाहरोब्ला मोननै डिस्ट्रिक्टआ बिटिआरावबो गैया, कसारि अट'नमास काउन्सिलावबो गैया, बिसनाथ आरो सनितपुर डिस्ट्रिक्टआ। दा आं बेखौनो बुंनो सानदों बे मोननै डिस्ट्रिक्टनि थाखाय गुफुरा बिसनाथ डिस्ट्रिक्टआव गोलैयो आरो सनितपुर डिस्ट्रिक्ट, बे मोननैनि बर'फोरनि रायजो जानायाव बा बर' फिसाफ्रा सोलोंथाइ लाबाय थानायाव सोलोंथाइनि थाखाय एबा खेला दुलानि थाखाय जायफोर फरायनायफ्राव रां रुफानि थाखाय जेसेबां फरायनांगौ फरायनाय गथ'फ्रा मोजां लामायाव उथ्रिसारदोंब्लाबो रां रुफानि थाखाय फरायनायाव थानो गोनां जादों आरो जेरैबायदि मोजां गथ'फ्रा रां रुफानि थाखाय सोलोंथाइखौ लानो हायाखै। दा बे मोननै डिस्ट्रिक्टनि थाखाय बिटिआर सरकारा बे मोननै डिस्ट्रिक्टनि थाखाय बाजेटखौ सोफानांगौ आरो खेबफ्रामबो गुफुरा बर'फोरनि एकर्डआव थगायजाबाय थानाय, खनले गुफुरा नासयजानाय। दा आं बिनि थाखायनो फंनैसो बुंनो नागिरदों बे बिटिआरनि बाजेटआव मोननै डिस्ट्रिक्टनि सोलोंथाइनि थाखाय खेला दुलानि थाखाय बाजेटआव बेसेबां सोफादों आरो सोफानाय गैयाब्लाबो सरकारजों सावरायनानै बे बाजेटआव बिटिआरनि बाहेरायाव थानाय कसारि अट'नमास काउन्सिलाव जायफोर गैया, दा रोखायै नुहुरो बिसनाथ डिस्ट्रिक्ट आरो सनितपुर डिस्ट्रिक्टआ बिटिआरावबो गैया, कसारि अट'नमास काउन्सिलावबो गैया। बिनि थाखायनो बे बिटिआरनि बाजेटआव जेसेबां एमसिएलए दं, जेसेबां दैदेनगिरिफोर दं, बिसोरो बे बाजेटआव लाफानांगौ आरो खना खनला हाजो जिङाव रायजो जानायफोरनि थाखाय दैखर सलार आरो जायफोर लेंग्रा लेंग्रिफोर दं बिसोरनि थाखाय बे बाजेटआव मोननै डिस्ट्रिक्टनि जायफोर लेंग्रा लेंग्रि, जायफोर सोलोंथाइनि थाखाय गोनांथि आरो खेला दुलानि थाखाय गोनांथि, बेफोरखौ गासिबो बे बाजेटआव लाफानांगौ होननानै आरो बाजेटआव जुदि सोफानाय दङब्ला बेखौ ससियेल मिडियायाव बुंथिना होनांगौ आरो बे बाजेटआव बिटिआरनि बाहेरायाव बिटिआरनि जुदि बाजेटआव जुदि गैयाब्लाबो बेखौ सोसननायनि राहाखौ लानांगौ। बेखौनो आंनिफ्राय दैदेनगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय फोरमायहरनाय आरो आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बियो। खनले आं बेखौनो बुंनो नागिरबावो बिटिआरनि बाहेरायाव बाजेटआ दङब्ला बेखौ ससियेल मिडियायाव फोरमायना होनांगौ आरो बाजेटआ गैयाब्लाबो बेखौ सावरायलायनानै सरकारजों बाजेटखौ बिटिआरनिफ्राय होनो हानाय, बिटिआरनि बाहेरायाव
बर'फोरनि थाखाय सोलोंथाइ आरो खेला दुलानि थाखाय बे बाजेटखौ सोसननानै होथारनांगौ। बेखौ आंनिफ्राय आं खावलायहरनाय थाबाय। आरो आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा आं बै बर' समाजनि गेजेराव आं निमाहा बियो। आरो बर' रायजो राजाया अननाय दङब्ला बिटिआर दैदेनगिरिफ्रा बा बर' समाजनि रायजो राजाया बयबो नुथों। बे भिडिअखौ हायोबा शेयार खालायना हो। आरो दैदेनगिरिफोरनि जाहाथे मोननानै सोरबाफोर एसेबाबो गोसोआव बे भिडिअखौ नुनानै गोसोआव साननाय फैयो। आरो जोंनि बुंनाया जाजोबनांगौ बेबो नङा। नाथाय जोङो सासे बर' हिसाबै जोङो फोरमायहरदों। बिटिसि जेब्ला सरकार दंमोन, बिटिआरनि बाहेरायाव बाजेट दंमोन। बे बाजेटआ बर'फ्रा बेसेबां जौगाखो आरो बे बिटिआरनि बाहेरायाव जिथु बाजेट दंमोन, बे बाजेटखौ दिनैसिम हिसाब जायाखै। ओंखायनो आं बुंहरो 17 बोसोरनि जाना थांबाय बेखौ बुंनानै लाबबो गैला। दा गोदानै जायफोर बर' रायजोनि थाखाय मोजां खामानि मावनो होननानै फैदों, ओंखायनो सैथोयै बयबो बर' लिडारफ्रा बे बाजेटआव नांलाया खमलाया गोजोनै बर' रायजो राजाया बिटिआरआव मोजाङै रायजो जानो हानाय बायदि आरो बिटिआरनि बाहेरायाव बर'फ्रा मोजाङै दुखु दाहाखौ एसेबाबो सहाय मोननाय बायदि बे बाजेटआव लाफानांगौ होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथियो बर' दैदेनगिरिफोरनि सायाव। दा आंनि भिडिअनि थांखिया बेनो, एसेनोसै। गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आं दा बिटिआरनि बाजेटनि सावरायमेल आरो बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय बाजेटआ मा दं, बेनि आं फंनैसो बुंनो नागिरदों। बे आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आं निमाहा बियो। दा आङो गिबियावनो बुंनो सानदों, बिटिआरनि एमसिएलए बिटिआर दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि बिटिआरनि बर'फोरनि थाखाय बे बाजेटखौ लानाय जादों आरो बे बिटिआरनि बाजेट, बिटिआरआव थानाय बर'फोरनि थाखाय मोजां बाजेटखौ लानांगौ। आरो जेरैबायदि बिटिआरआव थानाय रायजो जानाय गुबुन गुबुन सुबुंफोरनि थाखायबो आरो गावनि बर' हारिनि थाखाय जौगानाय बाजेटखौ सावरायमेलाव बे मोजां जादों। आरो बे सावरायमेला मोजाङैनो जाफुंनांगौ। नाथाय आं बेजोंनो लोगोसे बुंनो सानदों, बिटिआरनि बाहेरायाव बा बिटिआरनि बर'फोरनि रायजो जानाय खना खनला कछारी अट'नमास काउन्सिलाव जायफ्रा गोलैयाखै, दा गिबियैनो जुदि नाहरोब्ला मोननै डिस्ट्रिक्टआ बिटिआरआवबो गैया, कछारी अट'नमास काउन्सिलावबो गैया, बिसनाथ आरो सनितपुर डिस्ट्रिक्टआ। दा आं बेखौनो बुंनो सानदों, बे मोननै डिस्ट्रिक्टनि थाखाय गुफुरा बिसनाथ डिस्ट्रिक्टआव गोलैयो आरो सनितपुर डिस्ट्रिक्ट, बे मोननैनि बर'फोरनि रायजो जानायाव बा बर' फिसाफ्रा सोलोंथाइ लाबाय थानायाव, सोलोंथाइनि थाखाय एबा खेला दुलानि थाखाय जायफोर फरायनायफ्राव रां रुफानि थाखाय जेसेबां फरायनांगौ, फरायनाय गथ'फ्रा मोजां लामायाव उथ्रिसारदोंब्लाबो रां रुफानि थाखाय फरायनायाव थानो गोनां जादों। आरो जेरैबायदि मोजां गथ'फ्रा रां रुफानि थाखाय सोलोंथाइखौ लानो हायाखै। दा बे मोननै डिस्ट्रिक्टनि थाखाय बिटिआर सरकारा बे मोननै डिस्ट्रिक्टनि थाखाय बाजेटखौ सोफानांगौ आरो खेबफ्रामबो गुफुरा बर'फोरनि एकर्डआव थगायजाबाय थानाय, खनले गुफुरा नासयजानाय। दा आं बिनि थाखायनो फंनैसो बुंनो नागिरदों, बे बिटिआरनि बाजेटआव मोननै डिस्ट्रिक्टनि सोलोंथाइनि थाखाय, खेला दुलानि थाखाय बाजेटआव बेसेबां सोफादों आरो सोफानाय गैयाब्लाबो
सरकारजों सावरायनानै बे बाजेटआव बिटिआरनि बाहेरायाव थानाय कसारि अट'नमास काउन्सिलाव जायफोर गैया, दा रोखायै नुहुरो बिसनाथ डिस्ट्रिक्ट आरो सनितपुर डिस्ट्रिक्टआ बिटिआरआवबो गैया, कसारि अट'नमास काउन्सिलावबो गैया। बिनि थाखायनो बे बिटिआरनि बाजेटआव जेसेबां एमसिएलए दं, जेसेबां दैदेनगिरिफोर दं, बिसोरो बे बाजेटआव लाफानांगौ आरो खना खनला हाजो जिङाव रायजो जानायफोरनि थाखाय दैखर, सलार आरो जायफोर लेंग्रा लेंग्रिफोर दं बिसोरनि थाखाय बे बाजेटआव मोननै डिस्ट्रिक्टनि जायफोर लेंग्रा लेंग्रि, जायफोर सोलोंथाइनि थाखाय गोनांथि आरो खेला दुलानि थाखाय गोनांथि, बेफोरखौ गासिबो बे बाजेटआव लाफानांगौ होननानै आरो बाजेटआव जुदि सोफानाय दङब्ला बेखौ ससियेल मिडियायाव बुंथिना होनांगौ आरो बे बाजेटआव बिटिआरनिफ्राय बिटिआरनि बाहेरायाव बिटिआरनि जुदि सावराय बाजेटआव जुदि गैयाब्लाबो बेखौ सोसननायनि राहाखौ लानांगौ। बेखौनो आंनिफ्राय दैदेनगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय फोरमायहरनाय आरो आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बियो। खनले खनले आं बेखौनो बुंनो नागिरबावो, बिटिआरनि बाहेरायाव बाजेटआ दङब्ला बेखौ ससियेल मिडियायाव फोरमायना होनांगौ आरो बाजेटआ गैयाब्लाबो बेखौ सावरायलायनानै सरकारजों बाजेटखौ बिटिआरनिफ्राय होनो हानाय, बिटिआरनि बाहेरायाव बर'फोरनि थाखाय सोलोंथाइ आरो खेला दुलानि थाखाय बे बाजेटखौ सोसननानै होथारनांगौ। बेखौ आंनिफ्राय आं खावलायहरनाय थाबाय आरो आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा आं बै बर' समाजनि गेजेराव आं निमाहा बियो आरो बर' रायजो राजाया अननाय दङब्ला बिटिआर दैदेनगिरिफ्रा बा बर' समाजनि रायजो राजाया बयबो नुथों, बे भिडिअखौ हायोबा शेयार खालायना हो आरो दैदेनगिरिफोरनि जाहाथे मोननानै सोरबाफोर एसेबाबो गोसोआव बे भिडिअखौ नुनानै गोसोआव साननाय फैयो आरो जोंनि बुंनाया जाजोबनांगौ बेबो नङा, नाथाय जोङो सासे बर' हिसाबै जोङो फोरमायहरदों। बिटिसि जेब्ला सरकार दंमोन, बिटिआरनि बाहेरायाव बाजेट दंमोन, बे बाजेटआ बर'फ्रा बेसेबां जौगाखो आरो बे बिटिआरनि बाहेरायाव जिथु बाजेट दंमोन बे बाजेटखौ दिनैसिम हिसाब जायाखै। ओंखायनो आं बुंहरो 17 बोसोरनि जाना थांबाय बेखौ बुंनानै लाबबो गैला। दा गोदानै जायफोर बर' रायजोनि थाखाय मोजां खामानि मावनो होननानै फैदों, ओंखायनो सैथोयै बयबो बर' लिडारफ्रा बे बाजेटआव नांलाया खमलाया गोजोनै बर' रायजो राजाया बिटिआरआव मोजाङै रायजो जानो हानाय बायदि आरो बिटिआरनि बाहेरायाव बर'फ्रा मोजाङै दुखु दाहाखौ एसेबाबो सहाय मोननाय बायदि बे बाजेटआव लाफानांगौ होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथियो बर' दैदेनगिरिफोरनि सायाव। दा आंनि भिडिअनि थांखिया बेनो, एसेनोसै।